क'क्राझाराव थानाय डॉक्टर सोभा ब्रह्म मिउजिक एंड फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफ्रा प्रिन्सिपालनि हेंथा खुद्रिसारदों। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय डॉक्टर सोभा ब्रह्म मिउजिक एंड फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफ्रा गोरायुं लार्ली ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारदों। दिनै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिया लानाय एक्सक्लुसिभआव फरायसाफ्रा मा फोरमायदों फै मिथिना लानि। नंगौ बे समाव जे क'क्राझार सदर सहरनि बिखायावनो थानाय डॉक्टर सोभा ब्रह्म फाइन आर्ट्स कलेजाव दिनै फुंनि समनिफ्रायनो फरायसाफ्रा मोनसे हस्रिखावनाय बा धरना हाबाफारि लादों। नाथाय मानि थाखाय जे बे धरना बा हस्रिखावनाय हाबाफारिखौ लादों बिथांमोननिफ्राय आं मिथिना लागोन। खारन जों मिथिनो मोनदों जिहेतु बे फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुं बा प्रिन्सिपाल बिनि माखासे निति सामलायनाय बिथांखौ हेंथा होनानै बा बिनि जिथु सामलायनाय बेखौ मोजां मोनैनि थाखाय फरायसाफ्रा दिनैहाय हस्रिखावनाय मोनसे हाबाफारि लादों। आं दिनै बिथांमोननिफ्राय जे मिथिना लागोन जे मा खारननि थाखाय जे दिनै फुंनि समावनो जे फाइन आर्ट्स कलेजनि लांगोनायावनो जिहेतु सोमावसारनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो आं बिथांनिफ्राय मिथिना लागोन। दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लादों? दिनैनि बे सोमावसारनायखौ माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होयैनि थाखाय जोंनि जा स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेम बेखौ सल्भ खालामनो नाजाया मेडामा नांगौ बायदियै। आरो समफोरखौ जुदि मालाबाफोर जुदि प्रब्लेमफोर लानानै थाङोब्लाबो मेडामा इगनर खालामो, मोजाङै बिहेभ खालामा, डाइरेक्ट न' होननानै बुंखायो। डाइरेक्ट न' होननायाथ' सलुसन जायाना, बिदि न' होननानै फोजोबस्रांनो नागिरो बाथ्राफोरखौ, सलुसन ओंखारा माने। दा नोंसोर मा लुबैदों जिहेतु बे सोमावसारनाय? जोंनो दायो गोदान प्रिन्सिपाल नांगौ। बिथाङा सासे प्रिन्सिपाल जानायनि मोनसे क्वालिटि गैया, जाय क्वालिटिया थानांगौ सासे प्रिन्सिपाल जानो थाखाय। बे क्वालिटिखौ जों नुवाखै बिथांनि मेडामनियाव। नोंगौ फरायसाफ्रा बे बाथ्राखौ बुंदों जिहेतु बिथांखौ जे होखारनांगौ आरो प्रिन्सिपाला जाबाय लार्ली ब्रह्म जिहेतु बे फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुं बा प्रिन्सिपाल बिबानखौ सामलायगासिनो। जिहेतु प्रिन्सिपालनि जे सामलायनायखौ मोजां मोनाखै आरो दिनै बे फुंनि समनिफ्रायनो जिहेतु फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफ्रा मोनसे हस्रिखावनाय हाबाफारिखौ लादों। आङो बे समाव आं मिथिना लागोन जे मा लुबैदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों? आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ बरायग्रोबाय। दिनै जों बे डक्टर सोभा मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजआ धरनानि हाबाफारि लानाय जादों आरो बिनि जाहोनानो जाबाय जोंहा सासे गियानि बा क्वालिफाइ गोनां जोंनो सासे प्रिन्सिपालनि गोनांथि जानानै फैदों। मानो होनोब्ला सासे प्रिन्सिपालनियाव माबायदि गियान थानांगौ बा सासे स्टुडेन्टजों सासे प्रिन्सिपाला माबायदि रायलायनांगौ बा माबायदि आखु बाहायनांगौ आरो कलेजाव मा मा गोनांथि जादों, मा बुस्थुखौ जोंनो नांगौ जाना दं, बे बुस्थुखौ माने फिलआपखौनो खालामा जोंनि दा प्रिन्सिपाला। स' सासे जोंनो बेबायदि स्टुडेन्टनि गोनांथि बुस्थुखौ बुजि मोनग्रा सासे प्रिन्सिपालनि गोनांथि जाना फैदों। दा बुंनो थाङोब्ला बे जोंनि लार्ली ब्रह्म प्रिन्सिपाला मिउजिकनि एमबो मिथिया, आर्टनि एबो मिथिया। थ' बेबायदि जेबो मिथियै मानसिया सासे जोंनि कलेजाव प्रिन्सिपाल जानानै मा डेभेलप खालामनो हागोन, बेखौ जों नेचारेलि बयबो मिथिखायो। स' जुदि जोङो सासे माने जोंनि कलेजखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो सासे मोजां प्रिन्सिपालनि गोनांथि जानानै फैगासिनो। माने आगोलनिफ्राय जों जोबोद प्रब्लेम मोनगासिनो, माने स्टुडेन्टनो मेन्टेलि प्रब्लेम, मेन्टेलि प्रेसार होयो। माने जुदि प्रिन्सिपालनि सेराव जुदि माबा मोनसे प्रब्लेम लानानै बुंनो थाङोब्ला एसे तर्का-तर्कि जायोब्ला प्रिन्सिपाला डाइरेक्ट बुङो मा नोंसोरखौ फेल खालामना होगोन, नोंसोरखौ एग्जामाव जहोआ, नोंसोरखौ माने फेल खालामना होगोन बिदि होननानै डाइरेक्ट बुंना हरो। सासे प्रिन्सिपाल जानानैथ' बिदि स्टुडेन्टखौ डाइरेक्ट बुंनायनिथ' बेहा जेबो राइट थाया। बे बुंनोसो नांगौ जे ओरैबायदि भुल जादों, ओरैबायदि खालामनानै। दा दाखालि बावैसो जोंनि इउनियन बडिनि जिएस आरो एजिएसखौ माने जोंनि कलेज केम्पासखौ फ्रेसार्सनि सिगाङाव माने एसे साफा खालामदोंमोन जिसिबि लाबोनानै। स' बेखौनो लानानै माने एसे मा सानखोबा गावा बेखौ मिथिला, जेनेबा इउनियन बडिनिफ्रायनो बिथांमोनखौ बोख्लायनानै होबाय। स' जेबो रायज्लायनाय गैया, जेबो माबा गैया। बिदिथ' डाइरेक्ट सासे इउनियन बडिखौथ' बिदि डाइरेक्ट बोख्लायनो हाया सासे प्रिन्सिपालबाबो। जेनेबा अथ'रिटिनि खनसे जयै रायलायनानै प्रब्लेमखौ मोजां रायलायनानै बिनि उनाव जुदि भुला इउनियन बडिनि मारमोनबा माने बिथांमोनखौ बोख्लायनायाव जेबो जोंनिफ्राय अजद थानाय नङामोन। दा जेबो खौरां गैया, बाथ्रा गैया, एसे नांलायनायखौनो लानानै, एसे बुंथिनायखौ लानानै बिदि बोख्लायनाया माने जों सहायनो हायाखै आरो। बेनिखायनो जों माने आगोलनिफ्रायनो खस्थ'
मोनबोखानायखाय स' प्रिन्सिपालखौनो जोंनो बेलेग नांगौ होननानै जों दा दाबि देखायदों आरो नंगौ जिहेतु बे बाथ्राखौ मख'नांगोन जे थांनाय बोसोरनैनि गेजेराव जे डक्टर शोभा ब्रह्म फाइन आर्ट्स कलेजखौ आसाम सरकारा सरकारि जे मोनसे फाइन आर्ट्स कलेज हिसाबै फोसावनाय जादोंमोन आरो बे दिनैनि फैयै फैयै बे खम समनि गेजेरावनो जिथु प्रिन्सिपालनि जे सामलायनाय बेखौ गोजोननाय गैयैजों लानानै दिनै फुंनि समनिफ्रायनो मोनसे हसिखावनाय आरो थाबैनो जे फाइन आर्ट्स कलेजाव गोदान प्रिन्सिपाल थिसननांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बे समाव नुनो मोनदों नोंथांमोना जिहेतु हौवासाफोरजों लोगोसेनो हिन्जावसाफ्राबो बेयाव दंफायो आं हिन्जावसाफोरनिफ्राय मिथिना लागोन जिहेतु दिनै सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों मा बुंगोन दिनै जिहेतु हसिखावनाय हाबाफारि लादों কি ক'ব আজি যে ধৰ্ণা কাৰ্যসূচী হয় আজি আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী এইকাৰণে দিছোঁ যে আমাক এগৰাকী ভাল প্ৰিন্সিপাল লাগে যিগৰাকীয়ে আমাক ভৱিষ্যতৰ কাৰণে প্ৰতিটো সুবিধা দিয়ে আমাক তেওঁ একো সুবিধা নিদিয়ে যি কৰিব লাগে আমি নিজে কৰিব লাগে কলেজখন চৰকাৰী হ'ল কিন্তু আজিলৈকে আমি এটা সুবিধা পোৱা নাই আমাৰ ফিজ ইমান লয় আমি চব ভাল পৰিয়ালৰ পৰা অহা নহয় যোনে স্কলাৰশ্বিপ পাব লাগে তেওঁলোকক স্কলাৰশ্বিপ নাপায় আৰু যিখিনি সুবিধা লাগে আজিলৈকে পোৱা নাই ভাল এটা আমাৰ ক্লাছৰুম নাই য'ত আমি প্ৰেক্টিছ কৰিব পাৰোঁ আচ্ছা মই এটা কথাটো আপোনাক সুধিব বিচাৰোঁ যিটো প্ৰিন্সিপালৰ ওপৰত কি বেয়া দেখিছোঁ তেওঁ আমাক একো ৰেছপন্সিবিলিটি নিদিয়ে আমি যোনটো কলা আমি ইয়াত শিকিব আহিছোঁ তেওঁ সেইটোকে ৰেছপেক্ট নকৰে তেওঁ হৈছে এটা বেলেগ বিষয়ৰ হয় আমি এটা বেলেগ বিষয়ৰ হয় তেওঁ মানে আমাক একো ৰেছপেক্টে নিদিয়ে আমাৰ কামৰ ওপৰত একো ৰেছপেক্টে নিদিয়ে তেওঁ একো মানে ভাল কৰ বুলি নকয় মানে অকল নিজে কি কৰে কৈ থাকে আমাৰ ভালকৈ ক্লাছো নহয় আনকি প্ৰিন্সিপালগৰাকী ভাল হ'লেহে আমাৰ কলেজখন ভাল হ'ব সেইটো কাৰণে আমি ভাল প্ৰিন্সিপাল এগৰাকী বিচাৰোঁ नंगौ जिहेतु फरायसाफ्रा फोरमायदों जे बे कलेजनि प्रिन्सिपाला फरायसाफोरखौ मोजां जे आखुथाय बा बेबहार खालामाखै होननानै बिथांमोना दुखु गोनाङै फोरमायदों आङो बे समाव नोंथांमोननो दिन्थिगोन जिहेतु गोबां फरायसाफ्रानो बेयाव जे फाइन आर्ट्स कलेजनि लांगोनायाव जे बेनार लानानै जिहेतु प्रिन्सिपालखौ गो बेक होननानै मोनसे स्ल'गान खालामदों आरो बे स्ल'गाननि गेजेरजों जे थाबैनो गोदान प्रिन्सिपालखौ थिसननांगौ होननानै बिथांमोना खावलायदों आङो जोंनि मोनसेबो समाधान जायाखै जोंनि नांगौ बुस्थु नांगौ जिनिस डिपार्टमेन्ट वाइज मोनसेबो मोनजोबनो हायाखै बेनि थाखाय जों दिनै जुदि प्रिन्सिपालखौ सोलायाबा आरो मा राहा लागोन प्रिन्सिपालखौ जुदि थाबैनो सोलायाबा मा राहा लागोन जेब्लासिम प्रिन्सिपालखौ सोलाया जों अब्लासिम जोंनि बे हिस्ट्रि खावनायखौ जोङो हगारा जों हिस्ट्रि खावबाय थागोन नंगौ थाबैनो जे प्रिन्सिपालखौ सोलायनांगौ होननानै बिथांमोना खावलायदों आङो बे समाव सासे फंबायनिफ्राय आं मिथिना लाबोगोन जे सरकारनिफ्राय मा खावलायनो सानो जिहेतु दिनैनि बे थासारिखौ जोङो सरकारनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जिहेथु बिथाङा इलिगेलैसो जेनेबा पस्टआव दंखायो अलरेडि बिथाङा PhD नङा सासे कलेजनि प्रिन्सिपाल जानोबा PhD नांथारगौ लोगोसे 10 इयार्स एक्सपिरियेन्सआ नांथारगौ बिथाङा 10 इयार्स एक्सपिरियेन्सबो गैया लोगोसे बिथाङा PhDबो पास खालामाखै बेनिखायनो जोङो लुगैदों जाहाथे मिउजिक आरो आर्टजों सोमोन्दो थानाय बा PhD जालांनाय बिथांमोना मिउजिक आर्टजों सोमोन्दो थानानै PhD जालांनाय जों बेखौनो लुगैयो गोदान प्रिन्सिपाल लुगैयो जोङो जेब्लासिम बे प्रिन्सिपाला जोंनि कलेजनिफ्राय ओंखारलाङा आउट खालामना होआ जों अब्लासिम बे धर्नाखौ बे सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लाबाय थागोन नंगौ जिहेतु बे बाथ्राखौ जे मख'नांगोन जे बिटिआरनि बिखायावनो जे नायल' जाल' गंसेल' जिहेतु फाइन आर्ट्स कलेज डक्टर शोभा ब्रह्मनि मुङाव जे बे कलेजनि मुंखौ लाखिदों आरो दिनै बे खम समनि गेजेराव जिहेतु सरकारि जादोंमोन आरो बे सरकारि जानायनि उनावनो दायो फरायसाफोरनि मोनसे हसिखावनाय जिहेतु फरायसालिमानि खुंथायनि सामलायगिरिनि हेंथायै जे मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों आरो बे थासारिया जुदि थाबैनो जुदि बोस्रांजायाब्ला फैबाय थानाय समाव माबायदि बे कलेजनि थासारिया जालांगोन बिनि सायाव फैगौ समासो फोरमायगोन फरायसाफोरनि बे धरनायावनो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारियाबो बाहागो लानानै डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि गोरायुं लार्ली ब्रह्मखौ थाबैनो बोखारनायनि राहा लानांगौ मानोना बिथाङा बे कलेजनि प्रिन्सिपाल जानायनि योग्यता गैया होननानै बुंदों डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव आथिखालनि फरायसाफ्रा दिनैनि दिनाव फरिखा थासेयाव बिथांमोना धरनायाव जिरायनो गोनां जादों बिथांमोना गावसिनि मेन गेटआव दिनै धरना जिरायनो गोनां जानायाव जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा मिथिदों बिथांमोनजों सावरायनानै जे दा बे कलेजाव गोबां रोखोमनि माने बावहाय मोजां मोनसे थासारि जायाखै मानोना जोंनि बे सिगांनिफ्राय फरायसाफ्रा जोंनो गुबुन गुबुन प्रब्लेम्सखौ जोंनो
खोन्थादोंमोन बे खिन्थानायजों लोगोसे दिनै मोनसे फोरमान जाबावदों जे बिथां जाय प्रिन्सिपाल दं बेयाव बे प्रिन्सिपाला दिनै 1 मिनिटबो बेयाव प्रिन्सिपाल जानानै थानायनि जग्यता गैया मानो होनबा दिनैनि समाव फरायसा बावहाय आफाद जि दङ कलेजनि स्टुडेन्ट इउनियन बिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो एजिएसखौबो बिथाङा गोसोबादियै गावनो बोख्लायदों मानोना बिसोर केम्पास क्लिनिं खालामदोंमोन फ्रेसार्सनि सिगां आरो बेबादिनो केम्पास क्लिनिंआव जिसिबि सोनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै बिथाङा गावनि गोसोबादि बेवहाय जेबो खालामनो मोना होननानै माने दिनैनि मोजां खामानि मावनाय जिएसखौबो बिथाङा इलेक्टेड सासे स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि एजिएसखौ बिथाङा बोख्लायदों बेजों लोगोसे फरायसाफोरनि जौगाथायनि थाखाय बिथाङा जेबो मोजां खामानि मावाखै हाबाफारि मावाखै फारसेथिं फरायसाफ्रा समस्या लानानै रायज्लायनो थाङोबा बिथाङा दरनिफ्राय होखारहरो आरो फरायसाफोरजों रायनानै हरो मोजाङै रायलाया फरायसालिमानि बे अनुस्थाननि बे फसंथाननि इसु रायलायनो थाङोबा फरायसाफोरखौ फेल खालामगोन माबा खालामगोन होननानै वार्निं हरो आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खुनु सासेबो फेकाल्टिजों बे सोलोंथाइ जौगाथायनि थाखाय बिथाङा जेबो सावरायनायाव लोब्बा लाया आरो बिथाङा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सनि जेबो बिथांनियाव गियान गैया होननानै जों मिथिगौ मानोना बिथांनि डिग्रिया बेयाव प्रिन्सिपाल जानायनि जग्यता गैयामोन बिथाङा जि कलेजाव बिथांनि मानगोनां बिमा मानगोनां बिथां बारग' मन्त्रि जोंनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि फिसाजो जानायखाय मोनदों ना बोरै मोनखो जों मिथिला नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जग्यता गैयै माने सासे सुबुंखौ बावहाय प्रिन्सिपाल हिसाबै दोननो नाङा होननानै जोंबो दाबि दैखांबोदोंमोन मानो होनबा दिनै बिथांनि बेबादि बेबहारजों लोगोसे बिथांनि बेबादि गियान गैयै माखासे थौब्ले गियानजों बे फसंथानखौ सामलायनाया दिनैनि थाखाय बिराद गिदिर जोंनाव भबिष्यतआव माने फरायसाफ्रा मोनसे दुखुनांथाव कारियार एडभान्समेन्टनि थाखाय जेबो जानाय नङा दिनै इउनिभार्सिटिजों लोगोसे बिथांमोननियाव मार्कशिटनि इसु थायो बिथांमोननियाव कलेजनि सार्टिफिकेट इसुनि प्रब्लेम थायो बेखौ बिथाङा मोनसेबो समाधाननि लामा बरननो थाखाय दिनै बिथाङा सावराया दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गासैदि बिथांमोननि दाबि आरो बिथांमोनहा बिथांखौ बोखारनांगौनि दाबि देखायदों 100% बिथांखौ दिनै बे डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय बोखारनांगौ आरो बेयाव गोदान जग्यता गोनां डिग्रि थानाय जाय पिएइचडि हल्डार बिथांमोनखौ बाय प्रिन्सिपाल खालामनांगौ लोगोसेयै गासै फरायसाफोरनि जे दाबि बेयाव क्लासरुमनि प्रब्लेम दङ लोगोसे बिथाङा बेफोरखौ समाधान खालामनायनि जेबो राहा लाया फारसेथिं बेयाव गुबुन गुबुन जेरैहाय माने जायखिजाया समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिथाङा फेकाल्टिजोंबो रायलाया जिबिजोंबो रायलाया आरो गुबुन गुबुन बावहाय जि गासै समाधान जानो हानायनि जि इसुसफोर दं बिथाङा रावजोंबो गोसो गोरोबनानै खामानि मावनायनि बाहाय थासारि दानानै लायाखै आरो बिनिखायनो बिथांखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांमोननि नैबे धरनाखौ जों मदद खालामनायजों लोगोसे बेवहाय जि दाबि दं बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो दिनैनि बे समाव जोङो जाहाथे बेफोर गासिबो दाबिखौ नोजोर बोनानै सुस्रांनानै होयो बिनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो मानोना बिटिआर गोरोबथानि उनाव गिबिसिन प्रभिन्सियेलाइज जानाय मोनसे एखुथायै मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज डक्टर शोभा ब्रह्मनि मुङाव जानाया बेनो प्रभिन्सियेलाइज जानाया गिबि दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि मोजांखौ अरायसम हास्थायो आरो बेयाव बेबादि माने गियान गैयै आरो थौब्ले गियान थानाय गोरायुं थानाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खुलुमबाय आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ साबायखर बावग्रोबाय दिनै जों बेयाव बे डक्टर शोभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजनि बे गेट मोखाङाव दिनै जोङो धरना लानाय जादों बिनि मेन रिजनानो जाहैबाय जोंहा जा दा थाबाय थानाय प्रिन्सिपाल बियो माने जोंनो जायखिना बुस्थु नांगौ जायखिना बेसाद जोंनो नांगौ बेफोर बुस्थुखौ माने जोंनो मोजां फुलफिल खालामनो हायाखै दाबो आरो माने प्रिन्सिपाला जोंनो मेन्टेलि प्रेसार होबाय थायो हमना ला एडमिसन सम बा मायाबा मोनसे फर्म फिलआप टाइम बेफोर समाव माने मोनसे मेन्टेलि प्रेसार होबाय थायो आरो जुदि प्रिन्सिपालजों एसे बायदिसिना खोथा फिसा फेनला लानानै जुदि जों एसे तर्क जायोब्ला माने बियो बुङो मा नोंसोरखौ जों फेल खालामनो हागोन नोंसोरखौ जों मायाबा खालामगोन बिदि माने डाइरेक्ट मेन्टेलि प्रेसार होयो थारमाने स' बिनिखायनो जों सासे प्रिन्सिपाल बेबायदि जानाङा थारमाने बिदिथ' जानाङा जेनेबा सासे प्रिन्सिपाला स' बिखौ जों माने मोजां मोनाखै स' बिनिखायनो जोङो सासे मोजां जाय गुन गोनां फरायसाफोरनि मोजांखौ लुबैग्रा फरायसाफोरनि गोनांथिखौ सुफुंना होग्रा जोंनो बेबायदि सासे प्रिन्सिपालनि गोनांथि जानानै फैबाय दा आरो जोंहा मोनसे ओरैबायदि जादों जेनेबा जोंहा अलरेडि क्लासरुमा खमाव प्रिन्सिपाला माने गावनि अफिसखौ माने साबसिन बानायनानै अफिसखौसो माने स्टेन्डार्ड गोदोर बानायनानै जोंनि क्लासरुमखौ खम खालामनानै होबाय दा बेयाव जोंहा मा जाहैबाय क्लासरुमाबो खम जाहैबाय आरो जोंहा बोसोरनै ना बोसोरसे सिगाङाव जोंहा गभर्नमेन्ट जालांबायना दा गभर्नमेन्ट जालांनायाव जोंहा खमसे खमथ' दा
गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे मोननैथ' बिल्डिं सिल्डिं बा बायदिसिना साहाय्यफोर गभर्नमेन्टनिफ्राय जोंना दा फैनो नांगौमोन स' दिनैयाव लासै दा जेबो जों गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय जेबोखौनो नुवाखै स' जों सानदों मा जाय प्रिन्सिपाला जेनेबा गोजौजों जेबो लिंक गैया जानांगौ बा गोजौ मायाबा फैनाय माबा माबानायफोरखौ बे बारा पात्ता लायाखै जानो हागौ स' बिनिखायनो जोंनिया दा कलेजआ जेबो डेभेलप जायाखै गभर्नमेन्ट जानायनि उनावबो आरो प्रिन्सिपाला ओरैबायदि खोथा बुङो जोंखौ जे जेनेबा बे कलेजआ प्राइभेट जानायबासो मोजां जागौमोन होननानै बुङो थ' जों बयबो मिथिखागौ प्राइभेट बा माबायदि आरो गभर्नमेन्ट बा माबायदि जों गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो जोंनि बे गामि एरियानिफ्राय फैनाय जोंहा एसे गोरिब न'खरनिफ्राय फैनायफ्रा जोंहा एसेबाबो सुबिदा जायो जुदि गभर्नमेन्ट कलेज जायोब्ला स' बेयाव जों गभर्नमेन्ट जानाया जोंहानि थाखाय मोजांसो स' प्रिन्सिपाला बुङो मा प्राइभेट जानायबासो मोजां जागौमोन होमबानिया माने जाबायदि सोलोंनांगौमोन बेबायदि सोलोंनो हागौमोन मागौमोन बिदि बुङो माने गभर्नमेन्टबाथाय माने बिदि सोलोंनो हाया माने बे टाइपनि बुङो आरोना गभर्नमेन्टआव जेनेबा मोजां टिचार थाया मा थाया बे सिस्टेमनि बुङो जुदि प्रिन्सिपाला मोजां जायोबा गभर्नमेन्ट बा प्राइभेट बिदिथ' जेबो खोथा गैया गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो प्रिन्सिपाला मोजां बा मोजां जुदि फोरोंगिरिफोरखौ मोजां बिथोन होयोबा निस्सय फोरोंगिरिफोरा जोंनो मोजां गियान होगोन आं बेखौ सानो आरो जोंनिया डिमान्डआ जाहैबाय जोंनो गोदान प्रिन्सिपाल नांगौ गोदान प्रिन्सिपाल लाबोना होनांगौ आरो जोंनि जा कलेज बियो बुंनो थाङोब्ला जोंनि बड'लेण्ड बा जोंनि बिटिआर ओनसोल बा आसामनि गेजेरावनो जोंहा मोननैल' दंखायो स' जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि मोनसेल' बे कलेजआ स' मोनसे नालाय जोंहा जोंनि गोजौनि बा बिटिआरनि जा गोजौआव दङ सारमोन दङ बिथांमोनाबो जेन जोंनि कलेजखौ एसे नायहरो मेगन हरो जेनेबा एसे डेभेलप जानायखौ सारमोन बिथांमोना एसे हेफाजाब होयो जों बेखौ लुबैदों बेनो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50बाथि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन बे एगजिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन